सासे बिपिएल हान्जानि सासे गोख्रों सासे मावथि सोद्रोमामोन दा नोंथाङा मा साननानै सरकाराव थानाय समावबो नोंथाङा दिनै खाम्फा बरगयारिजों नोंथाङा दिनै आखाइ हमफैदों आसलते आङो मेन जिहेतु इउपिपिएल आव फैनायनि इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय आंहा माखासे थांनाय जिहेतु जि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिखौ आङो माखासे ओरैबायदि सिन्था धारना खालामदों जे आसलते बियो बे सुक्तिया एनडिएफबिनि सुक्तिमोन ना प्रमद बर'निल' सुक्तिमोन आं नैबेखौ रिसार्च खालामबाय थादों दिनै आङो दुखु फोरमायदों जिहेतु जोंनि एनडिएफबि आफादा 1986 3 अक्ट'निफ्राय दिनै हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदों 30 बोसोर नाथाय दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरिजों लोगोसे आरो केडार्सजों लोगोसे दिनैहाय जेलनिफ्रायनो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै आंनि सिन्था धारनायाव दिनै बे सुक्तिया जानो हागौ एनडिएफबिनि सुक्ति नङा एनडिएफबिनि सुक्ति मोनब्ला दिनै जोंनि जिहेतु जेलाव थानाय आरो केस फाइनान्स नन फाइनान्स दिनै बेफोर गासैबो सल्भ जाजोबनांसिगौमोन एबा जोबनानै फैनांसिगौमोन दा बेनिखायनो आङो माखासे दान्दिसे सम इउपिपिएलआव खामानि मावदोंब्लाबो आङो दिनै साबजानाय मोनाखै आरो आङो बेनिखायनो बिपिएफ दलावनो आङो दर-दाय फैगौ जिहेतु लकसभा इलेक्सन बे इलेक्सननि जानानै आरो नेक्स्ट 25आव जानो गोनां जोङो दर-दाय खामानिखौ मावलांगोन आरो मावनो थाखाय आङो बिपिएफ दलनिनो जानानै गोख्रों आरो आंजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ बे बिथांमोनखौ आङो लाबोनानै आरो मावनो थाखाय साखाफाराखौ खालामगोन आरो आं दिनैनिफ्रायनो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय आङो साखाफारा एबा जानजि खाफ्रानाय जाबाय फेरेंगा बिथांनि सायाव मा बुंगोन दिनै माखासे जिहेतु गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु एम दिनै रनजित सारा जानो हागौ गावनि मथेब्ला गोबां माने बिटिआर ओनसोलाव फरेस्ट एरियायाव गोबां खामानिखौ मावबाय एबा डेभेलप खालामबाय साननो हागौ नाथाय जोंनि नुनायाव आंनि नुनायाव फरेस्ट ओनसोलाव सिगां समाव बिपिएफनि आमोलाव एबा बिपिएफ सासन खालामनाय समाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फरेस्ट एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु एम खाम्फा बरगयारि सारा जेरैबादि मावदोंमोन लामाखौ जेरैबादि ग्रेभेल होनांगौ होदोंमोन जेरैबादि ब्लेकटप होनांगौ होदों जेरैबादि कालभार बानायनांगौ होदों जेरैबादि ब्रिज बानायनांगौ बानायदोंमोन नाथाय दानि जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम रनजित सारा दिनै 15 लाख 10 लाख सेन्ड ग्रेभेलनि मुङै हरदों नाथाय बेफोरो लामाया ओरैनो टेम्परवारि हाब्रुखौल' खोमानानै दोननाय बादि जों नुनो मोन्दों नाथाय बेयो डिपार्टमेन्टलि बाहाय स्पष्ट भाबै मावनाय बादिखौ जों नुनो मोनाखै दुवाराव यां बिथाङा माबायदि अबस्थायाव दं दा नोंथाङा दि इउपिपिएलआव थानानै मिथिबाय निस्सय आङो मिथिगौ दिनै लासैनो 14 चिरां हिसाबै आं बुंनो थांगोन लासैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुगानायनि लामायाव आरो नेक्स्ट प्रसेसनि जिहेतु बिटिसि इलेक्सन नै बाहाय हयथ' जिर'बो जानो हागौ दिनै 14 आरो 13 15
बेयाव जोंनि गुदि हिसाबै बे समस्तिया इउपिपिएलआ जेननाया खाथां। एमपि इलेक्सनाव बिसायख'थियाव सोर देरहागोन होनना सानो? आंनि रिसार्च खालामनाय मथे दा जोङो क'क्राझार लक सभा समस्तियाव जायखौखि होआ बिपिएफआ बे केन्डिडेटआ देरहासार जानाया रोखा, आं बेखौ नुहुरदों दा। इउपिपिएल हान्जाया रायजो राजा थागोन, रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै नामा? आंनि नुनायावथ' हायाखै। हानायमोनब्ला दिनै लोब लोब बिपिएफनि जि जयनिं प्रग्राम बे प्रग्रामाव रायजो राजाया फैनाय नङामोन। आरो गोगोमैनो जों दा नुबाय थानो मोन्दों जे बिपिएफनि गोरलै गोरलाम फिसा फिसौ प्रग्रामब्लाबो दिनै गोबांथार रायजो राजाया जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेनिखायनो आसा थिनो हायो जे बिपिएफआ फैगौ इलेक्सनफ्राव माने देरहानाया रोखा।